हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो पारफेक्टलि दङ आं नोंथांमोननो मोनसे दिनैनि दिनाव मोनसे भिडिअ लाबोनो सानदों जायनिखि एमेजननिफ्राय दिहुननाय नैबे मोनसे केमेरा सिगाङाव आं केमेरासो होननो सानदों दा नोंथांमोना नुब्ला नोंथांमोनाबो मिनिनो ओंखारगोन आंनिसै दा काहानिया ओरैबादि जाबाय माने बे आंनि बे अर्डार खालामनाय पार्सेला मैयानो सौफैदोंमोन मानि प्रब्लेमनि थाखाय माने मैया लायनो हायासै ओंखायनो दहाय फुङावनो 9टा जायगायावनो आङो एमेजन अफिसाव थांना फैदोंमोन होमबा रावबो गैयामोन आं नेनांदोंसो आरो दा बिसोरखौहाय आधा घन्टासो नेनायनि उनावहाय सासे फैबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आधा घन्टासो लाबावदों बिनि उनावहाय सासे फैबावदों अब्लासो आङो बे माबाखौहाय पार्सेलखौ मोनदोंमोन आरोना दा जेब्ला लाखांनानै आङो जेनेबा ओइ किउआर पेमेन्ट गासिखौबो खालामखांजोबो अब्ला आङो माबाखौ जायनिखि नैबे पेकेजिंखौ जेब्ला आङो बेखौ बिसिनानै नायो अब्ला बुस्थुआ बेलेगसो ओंखारो माने नुनानै आंनि मोखाङा माने सोम जाजोबलायदोंमोन माने 1069 फैसा गारनानै जुदि बेलेगसो नुयोब्ला गोसोआव बोरैबा मोनखागोन नोंथांमोनाबोथ' मिथिखायो जेनेबा गावनि पकेटनिफ्राय फैसाफोर गोमायोब्ला माबा मोनसे नांगौ बुस्थु गोमायोब्ला माबायदि जायो थिग बिदिनो आंनाव बे जेनेबा ब्लगिं भिडिअ खालामनो थाखाय बे बुस्थुखौ नांथारगौ जादोंमोन आरोना ओंखायनो आङो अर्डार खालामदोंमोन दा माबा मोनसे बेलेगसो फैबाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ जागायैनि सिगां ओंखाम जागोननिसो ओंखाम एवनाय हनै सानसुआवलाय जादोंमोन जानाया होमबाबो ओंखाम एवनायाव जाबावनोसै नोंथांमोना नैबे पार्सेलखौ आं नोंथांमोननि सिगाङावनो बेखेवगोरनो माबायदि सफैदों नाय माबा बिहरनाय माबा सफैनायखौ नायदों माबायदि खालि जेबो गैया दा नै मेन बुस्थुआ नैबे आरो र' नोंथांमोना देखायगोन आङो नै बायदि खलथाल' सफैदों सिङाव थानाय केमेराया गैया जा असभ्य दा रिटार्न खालामदों फैसायाबा गाबोन हाबगोन ना दिनै हाबगोन मिथिया बिराद बोरैबा मोनबाय आं गोसोखौहाय नै बे दं ओमफ्राय बिनि मोननै हरदेरदों मोनसे माबा प्लास्टिक बिदिथ' खालामनाङा ना फैसा बुस्थुआ ओरैनो फैयाना अर्डार खालामदों मोजां बुस्थुखौ हरनांगौ दा आं नोंथांमोनखौ मोनसे साजेसन होनो सानगोन जे अर्डार खालामोब्ला 500नि गाहायनिखौल' अर्डार खालाम बाराबो खालामनाङा माने खुन समाव माबायदि फैगोन रावबो मोनथियाना बेखायनो माने जेनेबा नोङो 10,000 जेनेबा साप'ज नों मबाइलखौनो अर्डार खालामबाय जुदि मबाइला फैयालासिनो माबा मोनसे फैयोब्ला फैसायाबा हाबगोन ना हाबा बिराद गेरेन्टिनि खोथा दंना बेखायनो जेनेबा एसे एनै दामब्लाबो नोङो दखानावनो बाय दखान जेनेबा टाउनफोरनि सकफ्रावनो बाय अब्लाबो बिदि अनलाइन सकाव बायनाङा आरोना माबायदि जोङो डेमेजफोरानो सफैनो हागौ बेनिखायनो गाइस नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो बयनिख्रुइ गोनांसिन बाथ्रा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायना हो बाय बाय